Good morning, Mommy's you. Skadema, दिनै नोंहा स्कुलनि लास्ट डे मतलब विंटार भेकेसन मोनसै दिनै फ्री क्रिसमास बेखायनो दिनै शेयार मिल दङ नंबर उठो जल्दी जल्दी से तैयार होना है ड्रेस भी पहनना है बाल भी अच्छे से बनना है चलो उठ उठ ये लेट हो जाएगी जल्दी से उठो ब्रश भी करना है चलो पानी भी पीना है चलो चलो उठो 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 एकदम बिसनानिफ्राय फैनानै बेयाव उन्दुफैफिनलायबावदों आरोना आंना फिसाजोआ एकदम दनेने कम्बल फिननानै होदों आरोना आङो गाव उन्दुनो बिबाय थानायखाय उठजा जल्दिसे हुइ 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 ए लोगोफोर दिनै शेयार मिल दङ बिसना प्रि क्रिसमासजों लोगोसे ओमफ्राय डान्सबो खालामनांगौ आरोना प्रि क्रिसमासनि थाखाय ओमफ्राय लोगोसे शेयार मिल दङ थ' आङो दा मा खालामगोन शेयार मिलनि थाखाय नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय खुनु आङो माने ब्रासबो खालामाखै आङो दा ओंखाम संखांबाय ओमफ्राय मा बानायगोन शेयार मिलनि थाखाय थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा जोङो बिमा फिसा सानजों ब्रास खालामबाय आरोना उफाय गैया सिखारनो बादोंमोन बेस्रा गथ'आ ओमफ्राय आङो बुरखायनानैहाय ब्रास खालामहोबाय आरोना बुरखायनानै फोजायाबानो जाया आरोना लोगोफोर हास्लाबा ओरैबायदि माने बिनि खानाया बिराद टाइम लायो लोगोफोर बेनिखायनो आङो बेखौ एडभान्स माने एसे देलायहोग्रोखायो आरोना जाहाथे टाइम बायदि सहैनो हायो आं टाइम लायो होनना बुंखादोंमोन ना लोगोफोर नै बेबायदिनो आरोना बांद्राय खर'निया बांद्राय जेथो जाया ओमफ्राय नैबे गुदियाव ओरैबायदि जेथो जाखायो बिनिया आयदै होनलायलायनाय जायो आरोना लोगोफोर मोजाङै खानब्लाबो बोरैबा साहैफ्लाङोबो हमथा हमथा खानबाबो बोरैबा जायो आरोना थ' बेबायदिनो आरो खानाय गोलावबाथाय एकदम खानाय खाननायाव टाइम होनांगौ जायो नै लोगोफोर ड्रेसखौ बेखौ गानबाय आरोना बबे मोनसेखौ गाननो जानानै बेखौ गानबाय बेरे खानाया ओरैबायदि जेथो जाखादों खानाया बिजौआव आरोना नैबेवहाय बिराद जेथो जादोंमोन खुनुरुखुम खानखांबाय बिदिनो आरोना खानाय खाननायाव माने टाइम लायो हिन्जावसाफोरनि नालाय ओमफ्राय नै लोगोफोर ड्रेसा माने नैबेथ' डार्क ग्रिन नांगौ ओमफ्रायहाय रेड नांगौ रेडआ नै रेड एन्ड व्हाइटमोन आरोना लोगोफोर व्हाइटमोन ओमफ्राय दा बेखौ गानलानो बियो नैबेखौ गानबाय आरोना बिराद मोजां बेबो माने नैयो एसे माबा स्काइ ब्लु थाबाय आरोना जेबो नङा गासिबनाबो माने दा नैबे एसे ब्लु थाबाय आरो डार्कथ' नङा स्काइ ब्लु थाबाय आरो जेबो नङा लाइट ब्लु वाव समायबाय आंनि फिसाखौ दे ओमफ्राय नायदो नै सारप्राइज लोगोफोर बेनो जेबो नङा माने लकेल दाउबो नङा बियो ब्रयलारसो आरोना लोगोफोर बेखौनो आङो शेयार मिलनि थाखाय फ्राय खालामगासिनो दं लोगोफोर दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय एकदम फ्राय खालामगोन आं बेयाव दै होआ जानो मोजां जानाय बायदि आरोना फाइनालि लोगोफोर आंना फिसाजोनि थाखाय जाबायनाय एकदम फ्राय बानायबाय आरोना आङो ब्रयलारसो बियो आङो बेखौ एकदम फ्राय खालामबाय दा बियो बेखौ लाना थांसिगोन आरोना फारसे मा होनो वाटार बथलबो रेडि जाखाजोब्बाय दा नै घि गाला घिजों जाबाय आरो ओंखामखौ मोजां मोसादों मादे सना फार्स्ट लाइनाव अके फार्स्ट लाइनाव मोनाबाथाय बिराद दुखु मोनो आंना फिसाजोआ एबारबो फार्स्ट लाइन ना फार्स्ट लाइनाव मोननोब्ला गोरों जानांगौ गोरोंजोंसो फार्स्ट लाइनाव होयो आंना फिसाजोआ रेडि जाबाय क्लिप थेबनो दे नेबो हले थेबना होनो हले र' बस बरिया हा जाबाय फिसाबाय बाब्रि ओंखारखाबायथ' बाब्रि बारेन्दा लोगोफोर नै आंबो जाब जुब रेडि जाखाबाय आरोना फिसाजोखौ थांनो थाखाय ओमफ्राय नै फास्राबो लालायलायासै आरो जेबो नङा खाथिखा नालाय अब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय